जिति दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद जे जुथायै जे बे थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बे राइन' स्पर्टिं क्लाब गेवलां गेलेग्रा फोथाराव जे जिति दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बोसोरसालिया जथुम्मा बे हाबाफारिखौ डिसेम्बर दाननि फैगौ 13 आरो 14 अक्ट'खालि साननैनि जे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे जायगायाव खुंफुंनो थाखाय जोङो थि खालामदों। दा बिदिनो दिनैहाय लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। दा फैगौ जे 13 आरो 14 डिसेम्बर 2024 इं अक्ट'खालि जे जोंनि बोसोरसालिया जथुम्मा जे खुंफुंनो लानाय जिहेथु हाबाफारि बेयो जाहैबाय जोंहा 13 डिसेम्बर खालि जोङो सानजौफुनि 10 रिंगानिफ्राय जोङो जागायगोन। दा बाहाय जोंहा बिसेसके जोङो गेलेमु आयदा बेयाव थागोन। जोङो भलिबल काबादि बेखौ जोङो 13 जिथु डिसेम्बर खालि जे जोङो 10 रिंगानिफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन। लोगोसे थुनलाइयारि आयदा बादायलायनाय बे हाबाफारिबो ओइदिनखालि थागोन। बिनि उनावहाय जोङो बेलासिनि जोंहा 4 रिंगानिफ्राय जोङो डेलिगेट थागोन आरो बे बिनि उनावहाय जोंहा मोनाबिलिनि 5 रिंगायाव जोङो केन्डेल लाइटिं थागोन। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय बे थागोन आरो जोंहा 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय जोंहा रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारी दैखोबु सेलिथाम बादायलायनाय बेयो जागोन। बे जाहैबाय 13 डिसेम्बर खालि आरो अखानायै जोंहा 14 डिसेम्बर खालि जोङो फुंबिलिनि हाबाफारि जे फुंबिलिनि आर'ज आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय फुंनि समाव बे हाबाफारिया थागोन। बिनि उनावहाय फुंनि 10 रिंगानिफ्राय जोंहा मोननै हाबाफारि थागोन। फरायसाफोरनि मोनसे जथुम हाबाफारि बाव थागोन। लोगोसे आबादारिफोरजों सावरायलायनाय बे हाबाफारि थागोन। जोंहा मोननै हाबाफारि थागोन 10 रिंगानिफ्राय सानजौफु 20 रिंगासिम आरो बेलासि 1 रिंगानिफ्राय जोङो गेवलां मेल हाबाफारि जों लानाय जादों। दा बे गेवलां मेलाव जोंहा मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना आलासि महरै बाहागो लाफैगोन। जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना आलासि महरै बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लागोन आरो ओनसोलनि जोंनि गासै रायजो राजा फरायसा बिथांमोना मैखोमै बे हाबाफारियाव बाहागो लागोन। जोङो खावलायदों खमैबो जोङो 3,000नि बारा जोङो बे हाबाफारियाव जोङो हांख्रायदों आरो बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोनखौ जोङो मिजिंथिदों आरो जोङो बे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायगोन
जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादनि दैदेनगिरि सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ बे गेवलां मेल खालि लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ गाहामैनो जाफुंसारफैगोन बेखौ खावलायबाय। थानाय बर'दिन अर्थात ख्रिस्टमासजों लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। दिनै नैबे थाइखाजरा राइन' गेलेग्रा फोथाराव फैगौ डिसेम्बर दाननि 13 आरो 14 अक्ट'आव जानो गोनां जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि 2 बोसोरसालिया जथुम्मा बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दं। दा बिनिनो दिनै मेन पेन्डेलनि जेनिखौ लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारि बियो दासो बे ओनसोलनि साफ्रोमबो साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोननि हेफाजाब आरो बाहागो लानायजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोननि खौसे मददनि गेजेरजों गाजा गोमजायै मावफुंजाबाय। दा खोब गोजोननाय मोनदों जे बयनिबो मदद आरो हेफाजाब मोननानै। दा खुंफुं आफादनि जानानै आं बेखौनो फोरमायनो मोननानै गोजोनगोन जे जानो गोनां नैबे जथुम्मायाव बावहाय खमैब्लाबो 3 निफ्राय 4 रोजासो बाहाय सुबुं बाहागो लागोन। बेनिखायनो आंबो खुंफुं आफादनि जानानै खावलायनो लुबैदों जे जानो गोनां 13 आरो 14आव जाहाथे बे ओनसोलनि साफ्रोमबो बेक्तिफ्रा फैनानै लैहोर लैहोर बाहागो लाफैयो आरो हेफाजाब होफैयो। बेजों लोगोसे मोनफ्रोमबो दल संगठन आरो मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरिफोर जाहाथे बयबो फैनानै बाहागो लाफैनानै जानो गोनां बे हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामफैयो।